फ्रेंड्स आंनि आरो मोनसे गोदान भ्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दा नै न'आव फैलायबाय आंहा दाउ जानो लिंहरदों बेनिखायनो फैबाय आरो एसे थाबैनो लिंहरदोंमोन माने दाउखौ आंसो साफा खालामनो नांगोन आरो बाबाया माइ हानो थांदों नालाय सम गैया फैनाया माने एसे हर जागोन बेनिखायनो थाबैनो फैबाय एसे सोरांज्रांनो माने दाउखौ साफा खालामनो आरो आङो दाउ साफा खालामनाय दाउ गोदानाय दाउ बेदर संनाय बेखौनो माने नोंथांमोननो शेयार खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आङो आसा खालामबाय प्लिज जोबजासिम नायलांदो भिडिअखौ ओमफ्राय आरो चेनेलाव जुदि सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो ओमफ्राय माने दा आङो नै दाउआ हाबाखै माने दाउआ हाबबासो हमनो हागोन नालाय दाथ' बाहेरावनो दङ एसे थाबैनो फैबाय नालाय आङो दा दाउआ न'आव हाबबानो हमनानै गोदानोसै ओमफ्राय आरो आङो नै मामा लाबोदों आङो फाथै लाबोदों आरो पियाज बिलाइ फाथै ओमफ्राय आरो माने तिता केरेलाबो लाना फैदों ओमफ्राय नै तिता केरेला जोंहानि न'नि तिता केरेला लकेल गोग्लैबाय ओमफ्राय आइया नै आगैजों रायलायबाय थादों फन खालामदों आगैखौ दाउनि न'आ नै लोगोफोर दाउआ हाबबाय आरो नै बिथिंजायनो हाबो दाउआ नै खिया गालांबाय हाबनायनि सिगांनो ओमफ्राय दाउखौ नाहरनोसै बेसेबां गिदिर गिदिर दङ ओमफ्राय दरजायाबो नै ग्रिल सिस्टेमसो नै दरजा फिसाया ओमफ्राय नै दाउआ बांद्राय गैया नै माने माखौ जागोनथाय बेफोरथ' जाजायाखै थरङा फैदो हमनोसै फैदो थाबनो जानोसै दरजाखौ बन्द' खालामनि नै दाउनि गांफोरखौ फोजोबनानै लाबाय नै दाउआ बेनो आरो बांद्राय गिदिर नङा जलसो जागोन नालाय बांद्राय गिदिरबा जल जानो गाहाम नङा बेनिखायनो फिसाहे फैथारदों आरो दाउआबो बारा गैला माने गिदिर ओमफ्राय नै गाङा जाब्रा ओंखारबाय ओमफ्राय नै बेयावनो सावनिसे दिनै दैथु उथायदि दिक्सिट उथायदि बेयावनो सावनिसे बेयावनो माने जि मोजाङै अरा सिखिनि बननि अर रोगोनो बेयावनो सावनो गाहाम जागोन दाउखौ गोदाखांबाय एसे गिदिरानोमोन दाउआ नै आधा केजिसो ओंखारदों आरो आधा केजि नङाबाबो माने 1.5 पवासे जागोन आरो ओमफ्राय पिसखौ एसे गिदिर बानायदों नै ओमफ्राय माने जोख्लि जाहांदोंमोन आरो दाउआ जोला नङा दाउजो बिदि दैसिदोंमोन जि मेजेम ओंखारबाय सावनायाव आइया नै थाव सुबाय थादों खोख्लिजोब्बाय थावखौ दिनै नै सुनायानो बथलावनो हाबासो बिनिया थाव सुनाया केराहि बहायबाय नै बेयावनो संगोन ओमफ्राय अरा जि मोजां जोंदों माने बिफांनि गैया आरो दंफांनि गैया औवानि गोजा बना जिगाब बायदिसो बेयावनो संगोन जि मोजाङैनो ओमफ्राय आरो नै लोगोफोर बेयावनो दङ बनाबो माने सिन्था गैया आरो थान्दा बोथोरावथ' माने बेबायदियाव अर खाथियाव संनोसो आराम नाङो नालाय अर सायथ'हे दा जोंहानियाथ' सिन्था गैया नै बनबो दङ खाथियावनो माने सब जुगारानो खाथियावनो दंजोबो आरो ओमफ्राय बिथिंजाय ओंखामबो जाजायो जाबानो जाजायो आरो बिथिंजाय ओंखामखौ खिन्थु जोङो बेयाव जाया ओमफ्राय दा आङो संनायखौबो नोंथांमोननो देखायनोसै भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय नोंथांमोना अननानै थावा गुदुं जाबाय नै पियासखौ होनो थालिदि
नै बेदरखौ आइखौ लुनो होबाय आरो खस्थ' जादों नालाय आंहा दसे दङ ओइ र' बेखौबो बिगुरसो दे जा गेसते बनाबी भाजे भोग लगला बोले संख्रिखौ होनोसै ओमफ्राय नै हालदैखौबो होनो मोनबायलै रोसियासो रानथाबजोब्बाय ने हल ने गोथाव जादों बा बिराद गोथाव खिथिबाव मोनसेबाव बिराद होन दाउ रोसि नै बाबुआ जाबायानो जि फुरथि फुरथि लादों आरो जलखौ एसे मोदोम खारथों होननानै ओमफ्राय नै बिसोरो हायाव जादों जों आरो नै टेबोल फिसायाव जादों जोंनिया बेबायदिनो माने डाइनिं गैया नालाय बेबायदिनो जायो आरो बिथिंजाय नै दुन्दिया बेगर सोमना दोनदों गाबोन फुगोन आरो गाबोन ट्रेक्टर फैगोन दुब्लियाव फुगोन गाबोन फवासे दङ आरो बेयाव लकेल दुन्दिया पुरा एकदम मोदोमनाय आरो मोदोमनाय लकेल दुन्दिया नैबेथ' लकेल नङानो खोमा बियो हाइब्रिद बायदिसो नुदों नुनायावनो ओमफ्राय नैबे लकेल आरो नै मटरबो फोगोन मटरखौ माने गाबोन फुङावसो 1 घन्टासो सोमनो होदों आरो 1 केजि दङ बेयाव बेखौबो फोगोन गाबोन ओमफ्राय माने दाथ' ओंखाम जाखांबाय नालाय दा उन्दुनोसैसो थान्दा बोथोराव माने ओंखाम जाखांबा आरो जबाय थानोनो बायो आरो थान्दायाव ओमफ्राय माने मैगङा माने दाउनि झलमोन आरो दाद बनायाखै बेलेग मैगं सङाखैमोन आलु दरनै होनानै बेखौनो झल बनायबाय आरो सिम्पोलहे जेबो मस्ला होआखै हाइजें रुसुनल' होदों ओमफ्राय माने दा आरो उन्दुनोसै जेबो भिडिअ बानायथ'ला बिदिब्ला दिनैनि भिडिअखौबो बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो आरो चेनेलखौ जुदि दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामदो फिन खेबसेबाव लोगो मोनफिनसिगोन गुबुन मोनसे ब्लगाव गुड नाइट बाय बाय